जों अबनो नरम साननि मुसुङो जों नरम लिंमानि उद्देश्यखौ अबनो जों कटाल कमिटी खामानि जागोल जोंनि दिनैनि मिटिंआव अबनो डिसिजन हाजाका जोंनि आगिनि जे डिमान्ड जे जोंनि परितंनाय जाय जोंनि टिप्रासारनि बागै जे डिमान्ड दं माने 19 दफा 19 दफा डिमान्ड दङ आबनि लगे जों बोसकां 8 तारिख जानुवारि 2021 जोंनि थांनाय 2019 जे मादबारिव CAB न प्रटेस्ट खायनो थांखिनि जों जे गथना दङ मुदुमानो आबनो तयै जों अ सालनो मुदुख्लायो बोसकांनि जे 8 जानुवारि 2021 जों ब्लेक डे हिसाबै जों आरो पालायनाय आजागा जत जोंनि परितंनाय टिप्रासा दाय टिप्रासाना हामजानाय दङ जत अख्रा साख्रा दाखौ बुखुरनो जों कबनो मुसुङो आरो जत बरनो फायै जों बायबासा पाल बाक्सा खालायो आ पान्दानो नायखुरनानै मोसानायनि बागै दाय जत अर्गानाइजेसन दङ जों कबंनाय